गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। जोबोद दुखुनि खौरां, सासे बर' सुबुंखौ गावथारदों। बिटिआरआव दुंहाव थासारि। क'क्राझार जिल्ला जाहारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय जाहारबारि गियानिपुर गामिनि थागिबि हेमन्त नार्जारि मुंनि 45 बोसोरनि सुबुंखौ हाग्रा बिफाना गावनानै जिउ फोजोबदों। क'क्राझारनि जाहारबारियाव हाग्रा रैखाथि बिफाना साइकेलजों दंफां लाबोबाय थानाय समाव हेमन्त नार्जारिखौ गावथारदों। गावथारग्राखौ टुरिज्म बिफाननि मावफारिया तरुन नार्जारि होनना मिथिनो मोन्दों। फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय मैयानि फुंनि 3:30 रिंगा समाव हेमन्त नार्जारिया हाग्रानिफ्राय ओंखारबोबाय थानाय समाव हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों जिउ गोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय हेमन्त नार्जारिनि न'खराव गावनि अनसुलि बिसिजों लोगोसे सानै फिसा हिन्जावबो थालांबाय। बेराफारसेथिं हेमन्त नार्जारिखौ जिउ फोजोबनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो मेजिस्ट्रेट इंकाउरि बिथोन होबाय आरो हेमन्त नार्जारि न'खरनो अनसुंथाइ होनो बिटिआर सरकारा राहा होगोन होनना सिएम प्रमद बर' बिथाङा खोथा होदों। हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदोंदि हाग्रा बिफाना हाग्रा होबथानायाव बे जाथाया जादों, बेयाव एनजिअ'आ लोब्बा गैया होनना। जाहारबारि फरेस्ट रेन्जआव रायजो राजाफ्रा सावरायनो थांनायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा खारखोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गोमानाय उर्बुसि बसुमतारिखौ मोनफिनबाय होननानै खौरां मोननाय जादों। बिश्वनाथ जिल्ला नदुवापुर हालामनि सिङाव थानाय मधुपुर गामिनि माखोर बसुमतारिनि अनजालि बिसि उर्बुसि बसुमतारिखौ गोबां नागिरनायनि उनाव मोनफिननाय जाबाय होननानै मिथिनो मोनो। फिसाइ माखोर बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला उर्बुसि बसुमतारिया न'खराव फोरमायालासे गुवाहाटियावसो खामानि मावनो थांदोंमोन होनना फोरमायो। दिनैनि खौराङा बेखिनिल'। गोजोन्थों।